बेरेफुंजानि थान्दा थान्दा बेरायनो फैबाय नै जोंहा लोगोफोर। बिजावजालि जानायखौ लिंना लायनो थांनो आङो। हाय लोगोफोर, खुलुमबाय। आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायबाय लोगोफोर। आसा खालामो मोजां दङ, जोंबो मोजां दङ। दासान्दि भिडिअखौनो आं मोजांखौनो लाबोनो हायाखै। सानफ्रामबो भिडिअआनो आपल'ड जाला आंना। नेटआनो नाङा लोगोफोर, नेटनि बिराद प्रब्लेम। सालायासो गिदिंलायलाङासै, रायलायनायासो जालाङासै। नेटआनो नाङा, बिराद प्रब्लेम नेटनि। ओमफ्राय दाबसेयाव थांबासो नागारनो मोनो भिडिअखौ। एडिट खालामना लाखानोसै, सेभ खालामना लाखानोसै, ओमफ्राय दाबसेयाव थांबा नागारसै बिदि। ओमफ्राय जेरावबो थांनाय जाला नालाय, ओंखायनो बारा नागारनाय जाला आरो। ओमफ्राय गुड मरनिं लोगोफोर बयनिसिमबो। दाथ' फुंसोना, बिराद फुं सिखारस्लाबनानै ओंखारबोदों नै। मोखांबो सुवाखै, माबो सुवाखै, मोखां गन्थं जेबो सुवाखै लोगोफोर। ओमफ्राय नैहाय लोगोफोर, जि दासान्दि दा बोथोरा माबायदिथाय, जि गियो आङो। हनै सैमाफ्रा ज' ज' ओंखारबोलायबाय माथाम माब्रै। बिराद गियो आं लोगोफोर दाबायदियाव। हरबाबो सानबाबो सैमायानो गाबगानो रोङा, रोनावबाय थायो, गाबलाबाय थायोलाय। नै दाबो हु होनलायबाय। नोगोर गियो आङो, बोरैबा मोनो। नुवाखै नै मोनामसुलायबावोसो आंखौ गिलु बालुनो, बोरैबा मोनथारो आं लोगोफोर। ओमफ्राय बिजावजालिखौ लिंना लायनो नागिरदों, मानो होनबा गाबोन दिनै सुनिबार, गाबोन रुबबार, समफोर समबार, समफोर मंगलबार, ओमफ्राय बिस्वकर्मानि रुबबाराव गाबोन आवाथि सावगारनो नागिरदों जोंहा लोगोफोर। ओमफ्राय न' बां लिरनांगौ। ओमफ्राय नै फिसाजोआ लोमजाना दं लोगोफोर। हरसे उन्दुनो मोनाखै आङो, हरसे खेजें मेजें। ओमफ्राय दा फिसाजोआ लोमजादों नालाय, आं बोरै न' लिरनो लोगोफोर? गाबोन सावगारनो नागिरदोंना, ओंखायनो बे आब' बिजावजालि जानायखौ आं हाजिरा न' लिरनो लिंना लायनो नागिरदों लोगोफोर। ओरैनो थास्लायस्लाय लिरथोंनांगौबा फिसाखौ आं बेंगोन ना सानैखौ, बेनिखौबो आंनिखौबो, बेनाबो फिसा दं नालाय। होमबा आं दा लिंहैबाय थानोसै लोगोफोर, थांबाय थानोसै। दाबा आब'आबा सोलाबगोन ना सोलाबा। आब' सोलाबाबाथ' उफाय गैया, आं खेसें मेसेंबाबो लानानै लिरनांगोन। खनसे बेलेग गाफा मामि दुदुं गाफा, खनसे बेलेग गाफा मामि, एनो माबा माबि हेंगाफासो होनबाय थागोन बियो। बेसेबां खस्थ' लिरनांगोन आङो। नै दा माबायदि उन्दुना दं बे साला मामि। ओइ मा बिखुङाव बाबथाबनानै दं लोगोफोर। उफ, आं दा लिंहैबाय थानोसै। नै लामाया फुंखाय बारा दांस्रां नुवासै लोगोफोर, खोमसि फुरलाला नुबाय, फुं नालाय। न'खौ लिरहोबाय आं नै लोगोफोर। मोखांखौ देखायबाय थाला आब'निखौ, बेसेरा गोलोमफ्रुजोब्बाय न' लिरबाय बायनानै। नुबाय जोंना न'आ बिल्डिं ना बिल्डिंनि सिमेन्ट लागायनाय ना लागायनाय, माबायदि गोजो गोजो थायोना। ओमफ्राय नै ओरै न'खौ लिरजोबखानोसै। बेदर ओंख्रि नालाय अरदाबाबो माबाखाबाय, ओंखाम ओंख्रिखौ ओरै साइडथिं दोनजोब्बाय। नैबे ओरै खावसेखौ दोनसै आरो मा दा ओंखाम ओंख्रि खुरनानै ओरै जानोसै, बाहाराव ओंखाम ओंख्रि जानोसै। ओमफ्राय बेखौ लामा दोनसै, ओमफ्राय बेखौ ओरै लिरजोबसै। ओइ मा र' आंहाथ' फिसाजोआनो थाखाया खेसें मेसें दद' आरो दद' होननानै बिब'नो संनाय बेदरखौनो हैनांगासिनो र'। खामसालि लिरखांबाय र' आइ र' न' सिङाबो लिरखांजोब्बाय नै बेसेरा। आं उन्दुग्रा, ओमफ्राय खामसालि, ओंखाम संग्रा, दा अरदाब लिरगासिनो दं। आखु गोग्लैनो गाखोलायबाय। ए दुदुमबा मा जानांगौ नायदो, सासेयाबो गाखोबावबाय। दुदुमनो मा नों मा जादों? ओंखार ओंखारसैलाय दुदुम। लोमजानायखायनो खेसें मेसें आयदै। ए ओंखारनो थेख्ला, ओंखारदो ओंखारदो दे। आदा थेख्लाजों गेलेदों नामा? ए खिनो होनो खिया, खिनो होनो खिया, फेन खुबाय थायो। ओमफ्राय हासुनायाबो एसे एसेल' हासुगोन बि।